सोरांनायनिफ्रायनो जानाय लोंनायनिल' तयारि सिखारलायबाय नै डाइरेक्ट नोरसिं बिलाइ खाफैबाय आङो उसुङावनो दं नालाय दरखंआवनो ओमफ्राय एसे बांद्रायनानै खाबाय आरो आं ओमफ्राय नै सिरा आं सिराखौ जेसेबां लादों बिनि एसे दोनफिनबावदों आरोना एसे बांद्रायनाय मोननानै ओमफ्राय आं आराम सुबाय दै मोजांजों लोंग्रा दैजों खेबनै ओमफ्राय नै आराम जाबाय दसे दोनथ'बाय हिं होबाय आङो ओमफ्राय संख्रि होबाय बेखौ आरामसे नाग्लिसिगोन आरो ना आथा नानाय बायदि जि आराम नाग्लिसिगोन गुरै आराम जाखायो आरो आङो रायज्लायदोंमोन ओमफ्राय भइसआनो मोजां फिसा रायज्लायदों आरो माने जेनेबा गारमाया फिसा बायदि ओमफ्राय बेखायनो आङो भइस होफिनबाय आरो आराम नाग्लिबाय लोगोफोर ओमफ्राय दहि थाबा दहि होनानै नाबानो जाबाय आराम जायो नङाबा दै होबाबो जायो आरो आं दैबो एसे दहि सामससे इदि होनानै नादों आरो बिदिनो हाइजें एसे देनानै होबा मोजां मोनजायो आरो ओमफ्राय जोंनाव दिनै हाइजें गैयामोन ओमफ्राय होआसै बानलुफोर होबा गोथाव मोजां मोनजायो आरो ओमफ्राय मा दङ एसे ओमफ्राय नै सुजि एसे लानानै बेखौ आं मिक्सि खालामबाय ओमफ्राय माइरं गुन्दैबाबो जायो आरोना आंबोथ' भिडिअ'आवसो नायो नालाय ओमफ्राय जायखौ रोङो जायो बुस्थुआ जायो आं बेखौसो बानायनानै जाफिनबाय थायो आरोना ओमफ्राय एथबां मस्ला थस्ला जेबो होलाया एखे सादा सिदा आरोना ओमफ्राय नै दुन्दिया नोरसिंखौ हानानै लाबाय ओमफ्राय दिनै गिदिर गिदिरद्राय हाफ्रांदों आरोना आङो मानोथाय ओमफ्राय एसे बाराबो जादों खोमा ना माथाय बुजिनानै मोनासै आरो ओमफ्राय जेखियानो जादोला गोथावथ' जाखायो नोंथांमोनहाबो बानायनानै जाबानो जाबाय मोजां जाथारो लोगोफोर ओरैनोथ' बे बुस्थुखौ मा होनो सबाइनि दालिजोंसो बानायो नालाय ओमफ्राय बिदिबा आराम जायो आरो बैदिबा एसे खस्थ' जायो जों हाथायाव बायनानै जानाया ओमफ्राय नै नाना मोजां लगायबाय माबाय ओमफ्राय आं इदि खालामनानै लाबाय ओमफ्राय आखाइजों ओरै गुदुं खालामसिगोन आरोना लोगोफोर आंनाथ' आखाइया बद्राद्रा मोजां नंथारा नालाय एखे माबाबायो आरोना मालायफोरना आसिफोरा फिसा फिसा आंना जि गिदिर गिदिर माबा सोहरबाथाय गबोफिननो नागिरलाया आरोना गिदिरानो मिनिथावसो ओमफ्राय नै मामिखौ दसे हमहोदोंमोन आरोना आङो आखाइयाव एसे थाव फोनबाय ओमफ्राय बानायबाय आखाइयाव एसे थाव फोनबाय बानायबाय ओमफ्राय दहाय नानाय समावबो आं एसे थाव होदोंमोन आरोना बावबोलायलांदों ओमफ्राय जिरा गरनैसो होदों ओमफ्राय बेनोसै आरो बानलु आरि होबा गोथाव मोनजागोन आरो गैया जोंहा मोनजाया बानलुबो होनो हाया नालाय ओमफ्राय बिदि गला गला बानायनानै आङो आरामसे माने ग्रोब ग्राब बानायनानै लाबाय आरो गिदिरबो नङा फिसाबो नङा बिसिबां बानायखानांगोन बिदि ओमफ्राय बिदिनो जाया आखाइ आसि गिदिरफोरखौनो थुसोहरबाय बायनानै साइज बानायबाय आरोना लोगोफोर एसे जानायावबो मोजां नुनांगोन नालाय जाबा दाजा बिदियानो जायो आरो बिनिफ्राय एखमबा साबसिन जायो भिडिअ बानायोबा मोजां जाया लोगोफोर आंना भिडिअ बानायि खालि बिराद मोजां जायो ओमफ्राय थाव गुदुं खालामबाय हरबाय आरो माथो मा जाखो दासो सारायाव हरदों जानो बिग्राफ्राबो मोनथिला फैलायथारा दसेनो मोनो आरोना बेबो जाबावबाय आरोखि ग्रोब बाराबो गैया खमबो गैया साब्रैनि मोननाय आरो गिदिर गिदिर हाजाफ्रांथारदों दिनै दुन्दियाया
हाथाइनि बायदि आरोना लोगोफोर जासाबनोसै ओइयाव मारि हर ओइ मानो इदि बोखारबाय थां ओमफ्राय साजोंसो नालाय जेबो बानायलायला आरो थाव जानोबो बारायलाङो गारदों ओमफ्राय नै लोगोफोर सुजि ओमफ्राय मा होनो सुजिया एसे होबानो जायो आरोना नङाबाबो माइरं पाउदार आंहाबो मबाइलाव नायनानैसो बानायनानै जायो ओमफ्राय सिरा आरो सिराया जायखिजाया सिराखौ सोमनानै नाग्लिदो ओमफ्राय ओरैनोबाबो जागोन आरो मस्ला मस्लि हिं होबोदों आङो थानायखाय गैयाबा होलायाबाबो जायो ओइ बेलाय जाबाय बार' न'आवनो बानाय आरो जा न'आवनो बानाय आरो जा नै माथो खुगाफ्रा सुनायालाय खुगायावलाय मा मारामोनलै बाबा सुनाया जायाखै नामा साना मानो इदि बथल ओमफ्राय नै जा खामसालिखौ बिदि होथेबाय आरो खोमसि नुबाय खोमसिद्राय नुवाखै माने उल्था खेबनाय जाबाय नालाय ओइथिं स्रां ओरै साया जाबाय नालाय बेखायनो ओमफ्राय अननानै बिबारखौबो आं नै खामसालियाव थिखोनानै लाबोबाय खोमसि नुबाय आरो नै इदि दोथाबबाय बाहेराथिं ओमफ्राय बेखौ ओरैनो पर्दा बायदि दोनबाय आरो पर्दा बायदि होखानाय दंना बियो 150 थाखायानो जाबाय बैहा 500 थाखा लस जाबाय बिदि ओमफ्राय नै सासेया फरायगासिनो खामसालियावनो बिदि आरो खेबनायफोरजोंबो खोमसि स्रां नुयो मालाय खेबसेनो बोलानानै लाखाबाय लारि लिरसिगोन बाबा दे रायलायबाय थाबालाय माला लिरखांगोनलै लाइट होदोंबा आङो आयौ